दा जोङो थांनो होननानै थांखाबायमोन आरोना ओमफ्राय बर' गान खोनानानै बर' मोसादों होननानै नायफिननोसै जोङो फैफिनबाय जोबसिगोन आयौलै बिराद गोबाव जाबायमोन आं बिसिनाव फैया जायखिया बेखायनो आङो दिनै खुलुमलायनानैसो हाबसै Hello everyone, welcome back to Mandira's vlog. Helmet wala vlog. दा जोङो माबा मामोनलाय मा फेस्टिभेल मोनलाय? कार्निभाल बङाइगावनि विन्टार फेस्ट कार्निभाल विन्टार फेस्टआव थांनो नागिरदों बङाइगावआव ओमफ्राय पार्क खाथियाव दा बङाइगाव पार्क खाथियाव I love बङाइगाव मटर गोदा ओमफ्राय दा जोङो स्कुटिजों थांनो नागिरदों आरो जों सानैजों स' आंनि दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर स' लेट्स स्टार्ट दि भिडिअ गाइस नै जोंना ड्राइभारा स्टार्ट होबाय गारिखौ आं दाना एकदम मबाइलानो स्पेस गैलायलायला दानाबानो जाया दुखु मोनलायलाङो आङो नोंगौ बे बाइकआवसो गाखोफ्रांसिगोन आङो आयौ हाय बन्द' जाबावो नै स्कुटिनि पार्किंखौ ओरै मा होनो बङाइगाव कलेज सिङावसो दोनफैनांबाय आरो बङाइगाव कलेजनि पार्किं एरियायावसो दोनफैनांगौ ओमफ्राय 20 थाखा लायो 20 थाखा नैबे गथ'आ माबा खर'आव माबा गानलायनाय माने मुर्ति जानांगौ ना मानांगौथाय बेहा मिथिया आरोना जायखिया जों हाबबाय सिङाव ओमफ्राय थांगासिनो विन्टार कार्निभाल बङाइगाव नै बेनो विन्टार कार्निभाल फेस्टआ एक्सुवेलि बिनि नामखौ राजमेला 2.0 दोनबा बरजायामोन नै स्कुटि मा खालामनो मा गेलेनोसो मोनलायलांबायलां नैबेयावसो बारलाबायनो लुगैलां स' नै गाइसमोन नैबे दालाङाव गाखोनानै बैयाव थांनो थाखाय बे दालाङाव गाखोनानै बैयाव थांनो थाखाय टिकेट लानांगौ 10 थाखानो टिकेटआ दा बे फैखांबाय नालाय मालाय बेहा मिथिगौ 10 थाखा टिकेटनो आंखौ मा डेन्जारेस बेरायनो लाबोखादों दा बियो विन्टार कार्निभालाव थांनो होननानै फै होननानै लाबोबाय खोन्थाबाय बेयाव नैबे दालाङाव गाखोबाथाय 10 थाखा होनांगौ होननानै ओइयाव आइलेन्ड आरोखिना बियो आयौ मटर गोदा ओमफ्राय गाना डेन्जारिं आयौ बुराया दांलाय हायोबा दांलाय
बेखौ बायनानै लांनोसै आङो मोनसे 200 बेसेबां बियो प्राइस 200 बेखौ बायनानै लांसै कम्बल लंपेन्टखौ मोनसे बासिना होलाय दे आंनो सोलाय एसे सिगाङाव नायनो नै बेबो बेखौ नाङालै आंनो बे 150 बे मोनसे ओमफ्राय मोनसेया देखायलाय माबायदिमोन कालाराल' एसे आलदा बेखौ लानोसै नामाथाय नैखौ ना बे वाइटआहाय बांसिन माबासिनो नायलाय बबे साबसिन बे मैला सिनायगोन ना नैबे वाइटआ मैला सिनायगोन ना ओमफ्राय नैबेखौ मैला सिनायनाय नङा ब्राउनखौ बेखौ लानोसै नामा बिसिनि जागोन ना जायो दा थिगानोथ' थाइसाबो जागोन बे थाइसाबो जागोन लानोसै बेखौनो 200नि लाबाय आरोना मोनसे बेबायदिखौ बोरो बबाव थांखो ओइ नैबेखौ बिदिखौ जोङो थांनो होननानै थांखाबायमोन आरोना ओमफ्राय बर' गान खोनानानै बर' मोसादों होननानै नायहैफिननोसै जोङो फैफिनबाय हाबबोफिनबावबाय आरोबाव फैफिनबावबाय जोङो बर' गान खोनानानै ओमफ्राय ओरैबायदि खारगासिनो ना जोङो जोबजानो गिदों जोङो माने सहैगौ गानानो जोबलायलायबाय सानगासिनो जोबलायलायबाय माने गिगासिनो आरो बेखायनो होलांगासिनो फिर जाबावबायसो बेनि सायाव खारलांनोसै गरायखौ बारबावनांगौसो सौसिजों मानसिफोरखौ काश्मीरी खारबावबाय खारदो जोबसिगोन आयौलै खेब जाबावदोंसो बेयाव जोबसिगोन जोब्बाय जोबाखै बर' गाना जोब्बाय माने मिक्समोन नालाय माने गानानो मिक्सखाफोरा थांनोसै दा बिराद गुसु बोथोरालाय आयौ बिराद गुसु खेला जोब्बाय नै दा जोङो काश्मीरि मोनावसो फैदों आरो काश्मीरि मोनाव सफैबाय ओमफ्राय बे आङो दा हाबनो नागिरनाया काश्मीरिनि मोननि न' गोदान आरोखि ना आं दिनैसो फार्स्ट हाबजेनदों माने फुरानायावसो बेयावसो थायोमोन नालाय ओमफ्राय बेयावहाय गोदानाव आङो फैफेराखै बिराद गोबाव जाबायमोन आं बिसिनाव फैया जायखिया बेखायनो आङो दिनै खुलुमलायनानैसो हाबसै खुलुमलायनानैसो हाबनोसै आङो मा सेन्देलखौ लांफानो नामा खुलुमलायनायानो थांनोसै आङो नोंसिनि आयौ थांलाय नांला दे माबाखौ दरजाखौ जाबायहाय सिथावराव नै हाबनोसै आङो न' गोदानाव बिदि नङाहाय बोरैसो फाग्लि लकखौनो खेबफेरा दहाय बे फेन गोदानखौ गारनांसिगोन फैदो हाबसै
थाम्फै हाबगोन दा आं लायनाबो बांद्राय बिल जागोन लामानि बाहेरनि बन्द खालामदों बिला बारा जागोन अरजाला नोंनालाय मावबाय फैलाय ए आं खनाखै दे हाबबाय हाबनानै ओमफ्राय रुमखौबो नायथिंलि खालामजोब्बाय आङो जायखिया आङो ब्लगाव देखायबाय थायासै मालायनि न'खौलाय मानो देखायबाय थानो साननानै देखायासै आयु ओमफ्राय खेबदोंब्रा बे आंखौ खेबखुमागासिनो उनथिं खेबाखै मिथिखागौ आङो खेबनायखौ ए ओमफ्राय बिसिना न'आ 1 year जाबायमोन नामा बे हानाया 1 year जाबाय 1 year जाबाय खोमानो ओमफ्राय आयु आं नोंसिनाव 1 year गाहाम फैयाखै आरोखि आयु 1 year ल' नङाब्रा 1 year नि बारा फैयाखै नोङो फैयाखै जोङो दा काश्मीरी बिदाखौ सारप्राइज होनो नागिरदों ओंखायनो सिरि थादों जों नै जोंना मावथिया होख्लायबाय फारनै बिथिं आलु फ्राय माबायदि खालामनोलाय आं थैसिगोन नों थैथ'वा ओमफ्राय बे मा अमाजों माजों अमाजों लाय ओरै आलु फ्राय ओरै काश्मीरी मावथि ओमफ्राय आं ओरै गगा मोननाय मानसि फांखा होबावबायलै स' लोगोफोर आङो बे दिनैनि भिडिअखौ एसे लेटैसो हगारनाय जाबाय आरो स' आंनि दिनैनि भिडिअ बिसिमल'मोन आं नोंसोरखौ आंनि नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन स' टिल देन टेक केयार बाय एन्ड डोन्ट फरगेट टु लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब बाय गाइस बाय